खाथियाव जिरायनानै थानानै जोंनि जे बिटिसिआवनो जोंनि जे ट्राइबेलफोरनि सोमावसारनाय बे सोमावसारनायखौ मैयानि दिनाव आखतारा बेगम आहमेदा जोंनि जे ट्राइबेलफोरनि रैखाथिनि थाखाय जों ट्राइबेलफ्रा सोमावसारनाय बे सोमावसारनायखौ आखतारा आहमेद बेगमा मैयानि दिनाव जे एबसुफ्रा गलाम जाजोब्बाय बायदि एबसु आरो ट्राइबेल सोमावसारनायफोरनि सायाव जे बेरेखा बुंनाय बेनि सायाव जोङो दिनै बिजनि सोलोंसालिमानि लांगोना मोखाङाव बिजनि सोलोंसालिमा आरो बर' बाजार सोलोंसालिमा मोननैबो सोलोंसालिमानि फरायसा फरायसुलिफोरा बिथांनि मुसुखा सावनाय हाबाफारि लादों। बिथाङा जोंनि जे बिटिसिनि गादियाव जिरायनानैनो बिथाङा बिटिसिनि बाहेरानिफ्राय फैनानै 2009 मायथाइयावसो बिथाङा बिटिसिआव हाबफैदों। अब्ला बिथाङा दिनै जोंनि बिटिसिआव फैनानै जोंनि जे ट्राइबेलफोरनि सोमावसारनानै मोनबोनाय बिएससि बिटिसि बिटिआरनि जे गादियाव जिरायनानै बिथाङा दिनै जोंनि सायावनो एथबां अयनाय बुंदों। बेखौ लानानै जोङो दिनै बिजनि सोलोंसालिमानि लांगोनायाव बिथांनि बेरेखायै जोङो मुथि सावनानै दिनै खुदै सारनाय हाबाफारि लादों आरो बिथाङा जोंनि सायाव बेफोरबायदि उननि समफोराव अयनाय बेफोरबायदि ट्राइबेल माहारिनि सायाव बेफोरबायदि गनायथावै बाथ्रा बुङोब्ला बिथांनि हेंथायै जों गोख्रों भाबै सोमावसारलांबाय थानो थाखाय जों बिथांखौ आरो बिथाङा फैबाय थानाय समाव ट्राइबेलफोरनि बेरेखा बुङोब्ला बिथांखौ जोङो फरायसा आरो ट्राइबेल माहारि जानानै बिथांखौ जोङो फरायसा हिसाबै बा ट्राइबेल हिसाबै जोङो जाबायदि राहा लानांगौ बेखौ जों लालांनो थाखाय रेडि।